रायजो राजा जानानै बिथांखौ केस होनाय जागोन। दिनै मानास्रि एरियानि जानानै मैया जितु जोंनि आमलायगुरि गामियाव बिपिएफनिफ्राय प्रहलाद ब्रह्म ना मा बियो फैनानै मिटिं खालामफैदोंमोन। बे मिटिं खालामफैनायाव जोंनि बे ओनसोलखौ हानि बिखय जोंनि सायाव सोंखारिलांदों। जोङो जोंनि जितु बाखिन्दा जायगाया सरकारि जानानै दङ, बे सरकारि हाखौ जों माबोरै पाट्टा खालामनानै लानो हागोन। बेखायनो जों बयबो रायजो राजाया गावबागावनो चेतना लानानै जि थाइसे थाइनै फैसा खांनानै जोङो अफिसियेलि खामानि मावदों। आरो बे अफिसियेलि खामानि मावनाया जोङो गोबां फरेस्ट डिपार्टमेन्टनि CSD लाबोबाय आरो डिरेक्टर लाबोबाय आरो बेजों लोगोसे रेभिनिउ सेक्रेटारि लाबोबाय, बायदिसिना माबायै जोङो बेयाव भेरिफिकेसन खालामबाय। दा थांनाय 2008आव जेब्ला बिपिएफ सरकारा सरकार दाग्रोमोनानो जोंनि बे ओनसोलखौ नेशनेल पार्कआव सोनानै होनायनि थाखायसो बे जोंनि ओनसोला दिनैसिमबो पाट्टा होनो हाथ'वा बिदि प्रसेसआव दंबाय थायो। ओमफ्राय जोंनि बे ओनसोला थांनाय 1964 सननिफ्रायनो रेभिनिउ भिलेजमोन। बेहाय माने जोंहा मेप दंखायो रेभिनिउ हिसाबै आरो स्टाफ बहि दंखायो। नैबे जोंहा परमेश्वर आदानि नामावनो मियादि हा दंखायो। दा 1964 सननिफ्राय 2008सिम जोंनि बे हाया रेभिनिउ जानानै दंखायोमोन। ओमफ्राय 2008निफ्रायसो बिपिएफ सरकारा बेखौ बेहाय मानसि गैया होननानै नमेनलेस होननानै माबायाव नेशनेल पार्कआव सोनानै गालांदों। बिखेखै बेसो गिदिरसिन जोंनि थाखाय माबा जानानै थादों। दा बेखौ बिपिएफनि दिनावनो जुदि बेबायदि जादोंब्ला ओमफ्राय बिपिएफनि मानसिफ्रा मैयानि समाव जोंखौ माबोरै फैसा खांनानै जानाय बा इउपिपिएल खालामग्रा मानसिफ्रा फैसा खांनानै जानाय बे बाथ्राखौ बोरै बुंफैनो हाखो। आरो प्रहलादा थायो क'क्राझाराव, ओमफ्राय जों थायो बेहाय। जोंनि हानि कन्डिसना माबायदि, जों माबोरै सोलिदों, बोरैहाय मा कन्डिसनै जों मा प्रसेसै खामानि मावगासिनो दं, प्रहलादथ' बेयाव मिथिया, बेयाव बुंफैनांगौनि बेहा जुक्ति गैया। दा बेखौनो जोङो एसे सोंखारिनाय जायो जाहाथे राजनितिक भागाव जोंखौ बे हानि बिखय जाहाथे बुंफैया। जोङो बे हाखौ लानानै जों राजनिति गेलेयाखै। जितु बेहाय जोङो अस्थायी जाना दङ, बेखौ स्थायी खालामनांगौनि थाखायसो, स्थायी खालामथारनांगौनि सार्थआवसो जोङो खामानि मावगासिनो दं। इउपिपिएलनि बाथ्रा गैया। गासिबो रायजो राजाखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ। दा रायलायनायनि गेजेरजों बे हाखौ पाट्टा होनायनि प्रसेसआव दंगासिनो दङ। दा बेखायनो जोङो सोंखारिनाय जायो जाहाथे प्रहलाद ब्रह्मआ थाबैनो जोंनि बे ओनसोलखौ बा जोंखौ 17 लाख थाखा जानानै खारदों बा लांदों, खांनानै लांदों, बे बाथ्राखौ उथायना लाफिननांगौ। नङाबा जोङो रायजो राजा जानानै बिथांखौ केस होनाय जागोन।